कैसा लगा यहाँ के? हम खाना देमारी देंगे। सिस्टर, थैंक यू फॉर द ब्यूटीफुल डांस। जो उदलपुर से आ रखा है। सिस्टर, which tribe? है वो लोग हम लोग पहले हम लोग समझेंगे। Akka tribe. और खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दंफैयो समायना भालुकपुंनि बर' गामियाव। दिनै बेहायनो जादों सारिदुवार बाप्टिस्ट एस'सिएशननि कनफारेन्स आरो आं दिनै बे कनफारेन्सखौनो एक्सप्लर खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन। बेनो जाबाय भालुकपुंनि बर' गामि, जोबोद समायनानै जेरैथिंबो हाजोजों बेंखनजानाय आरो बेफोरनो जाबाय बे नुनाय न'फोरानो जाबाय भालुकपुंनि बर'फोरनि न'। लोगोफोर, आंनि उनथिंजाय नोंथांमोना नुनो मोनदों बे जाबाय आइटिबिपिनि वाटार टेंक। बिथांमोना बे कनफारेन्सआव दैफोरखौहाय साप्लाइ खालामगासिनो दङ। लोगोफोरा बे जाबाय सारिदुवार बाप्टिस्ट एस'सिएशननि सभानि मेन गिर्जा न'। बेहायनो इसोरखौहाय खुलुमनाय जादों। दायो आङो सिङाव हाबनानै नोंथांमोननो दिन्थिनाय जासिगोन। आरो बे समायना सभायाव आलासि महरै उदालगुरिनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननिफ्राय सानै आलासिफोरखौहाय हांख्रायना लाबोनाय जादों। बिथांमोनानो जाबाय मानगोनां एडमिनिस्ट्रेटिभ सेक्रेटारि बिनय दैमारि सार आरो लोगोसे मानगोनां रिलिफ एन्ड डेभेलपमेन्ट सेक्रेटारि बिथां मंगलसिं हाज'वारि सार। आज जो हम लोग को एक कथा होने का मौका दिया है, ये परमेश्वर का ओर से है। नहीं तो परमेश्वर नहीं होता तो हम लोग ने अपना अपना जगह में रहता और आज हम किसी को जान पहचान नहीं होना था। परमेश्वर का आशीर्वाद है हम सबको एक कथा होने, कोई भी डिनोमिनेशन को एक परिवार को रूप में, हर प्रोग्राम में, हर चर्च में एक फैमिली को रूप में रहने का परमेश्वर ने हम लोग को जो है मौका दिया। भालुकपुङाव जानाय सारिदुवार बर' बाप्टिस्ट एस'सिएशननि कनफारेन्सआव फैनानै आं बांसिन गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला सभायाव बर'फोरल' नङा, गोबां बे ओनसोलनि ट्राइबेल्सफोरा बाहागो लाफैदों, जेरै अरुणाचलनि आका ट्राइब, निशी ट्राइब, मम्पा ट्राइब आरो नेपालिफोर। बिदिनो गोबां मानसिफोरा बे कनफारेन्सआव फैनानै मोसानायफोराव बाहागो लागासिनो दङ आरो बे मोसानायफोरखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन। Hanyir hamar la nyir
देंगे Okay, sister, thank you for the beautiful dance. दैमारी जो उदलपुरी से आ रखा है, Sister, जो दूर which दूर से tribe? आया है, वो लोग को हम लोग पहले हम लोग समय देंगे। Akka tribe. और जो बाकी Akka वो tribe. लोग This, चिंता मत करिए, काल हम the लोग name of this dance is सभी को हम लोग मौका देंगे। Meji dance. Okay, thank you. कैसा लगा यहाँ के? अरुणाचल का है ना? भालुकपोंग का। लोगोसे बिथां जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननि मुंदांखा सासे मेथाइ खनगिरि बिथाङा ग्लेक्सन दैमारि सार बिथाङाबो बेयावहाय फैदों बिथांखौहाय बेयाव बे सभाया हांख्रायनानै लाबोदों नोंथाङा बे सभायाव मेथाइफोर रोजाबनानै बोरै मोनदों? आं बे कनफारेन्सआव सारिदुवार बर' बाप्टिस्ट एस'सिएशननि कनफारेन्सआव फैनानै आरो बिसेसकरि सारिदुवार बर' बाप्टिस्ट एस'सिएशननि सिङाव थानाय जायफोर क्वायर टिम दङ बिथांमोननि जेफोर खननायफोरखौ मोननानै आङो मोजां मोनदों बिथांमोना गोसो खुसि खननायखाय आंबो बिथांमोनजों लोगो लानानै इसोरखौ गौरव प्रशंसा खालामनो बे सुबिदाखौ मोनबाय आं बेनिखायनो गाहाम मोनदों इसोरनि गौरव प्रशंसा जाथों। बेवहाय फैनानै जायगाखौ बोरै मोनदों? बेयाव फैनानै आङो हायेननि जायगाफोर बायदि मोनाखै बेयाव मोनसे हिल्स हाजो जायगा मोनबाय आरो बहुत थान्दा जायो आरो बे थान्दाजोंनो आंहा गगाबो मोनबाय गगाबो मोनदों अब्लाबो प्रग्रामखौ जों खालामबाय थादों जायगानि मानसिफोरखौ लोगो मोनबाय जायगानि मानसिफोरजों जों सावरायनो मोनदों रायज्लायनो मोनदों बे गासैखौबो आं गाहाम मोनदों। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम बिथाङा जाबाय जोंनि उदालगुरिनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि ग्लेक्सन दैमारि सार बिथाङा बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदोंनो मेथाइफोरखौहाय रोजाबनानै आरो जायगाखौ जोबोद मोजां मोनदोंनो बिथांनिसिम साबायखर थाबाय। इंग्लिश एकेडमी बाबा टीचर्सफोर और एक तो मिसिंग हो गया हम लोग का हमारे मैडम भी कृपया करके आइए एक साथ मिल करके हम सभी को बुलाया तो नाम है शेरोन संगमा ताली बजाएंगे मैथ्स टीचर है और इसका नाम है सीमा राय ग्रेनिनी माराक ताली के साथ हम लोग स्वागत करेंगे सब लोग। इसका नाम है साफी कोहिमा का साकेसांग ये मिस पेमा नीची ट्राइब का है अरुणाचल का ये मैडम अमहानो अंगामी था अभी बोरो हो गया और ये सर का नाम है अर्जुन राय हम लोग तहे दिल से बे समाव आं नोंथांमोननो दिन्थिगोन बर' बाप्टिस्ट कन्वेन्सननि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि ग्लेक्सन दैमारिनि दोंसे मेथाइ
In my heart, yes, rejoicing, how I wish they could see. Thank you, Lord, for your blessings on me. Thank you, Lord, for your blessings on me. इस समय हम लोग मैं थैंक यू सो मच फॉर ब्यूटीफुल बुलाना डांस। चाहूँगा बार बार कैसा मेरा लगा समय यहाँ आया के? है, हम खाना बीमारी को परफॉर्म करके अच्छा बुलाना लगा ना? चाहूँगा। एक गाना गाने के लिए Akka tribe, they're Akka tribe from Arunachal Pradesh. Hello. Sir, how is the dinner? Okay. How is the dinner? Fine. But yeah, fine. So, are you excited to participate in this conference? Okay, thank you.